दिनै एसे साहा बागानाव बेरायफैदों ओमफ्राय दिनै साहानि बिसयै एसे मिन्थिनो मोन्दों आङो नोंथांमोना मा साहा लोङो बेफोरखौ नोंथांमोनानो खोन्थानि आङो साहाखौ दा मिन्थिनाया आङो मोनथाम रोखोमनि मोनसेया जाहैबाय व्हाइट टी मोनसेया जाहैबाय ग्रीन टी ओमफ्राय थार्डआ जाहैबाय सीटीसी जेखौ जों नर्मेल मार्केटाव मोनो सामफ्रामबो लोङो बे जाहैबाय ओमफ्राय टू लिव्स जेन'बा बिदि गांनै बिलाइ थायोबा बेखौ बुङो ग्रीन टी आरोखि हो एकदम ओमफ्राय सीटीसीआ नैबेबादि खायोनो ओमफ्राय व्हाइट टीखौ माबादि देखायनि आं नोंथांमोनानो ओरैबादि खस्थ' जायो बेखौ बिनि प्रडाक्शना बिराद खम जायो आरोखि खिन्थु बोरो नै बे बिजौ जौ नुदोंना बे ओंखारनाया बेजों व्हाइट टी जायो आरोखि ओमफ्राय बेखौ खानायनिबो सम दङ फुङावनो खानांगौनो सान ओंखारनायनि सिगां एकदम 4टा 5टानि सिगांनो साहा बागानाव लोगोफोरजों बे जाहैबाय दाम्पि बिसोरजों एसे बेरायफैदोंमोन बे गार्डेन नायफैदोंमोन नायदो आंनि बेकग्राउन्डआ फुरा साहा बागान बिसोर एकदम सैखा क'क्राझार खाथियावनो बेसेबांबा गोबावनि उनाव दोनसै भिडिअ बानायदोंलै with that said hello everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङै दङ दाख्लै नै पेराग्लाइडिं अफिसाव थांदोंमोन बेखौबो नायसाबदो एसे Dumpy. Hello everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङै दङ नै दाउखिबारियाव फैदों एसे बडलेण्ड पेराग्लाइडिं अफिसाव ओमफ्राय बिसोरखौबो एस ए भेन्डार दिनै सोनो नागिरदों आं जिमानखिनि जोंनि बडलेण्डआव टुरिस्ट डेस्टिनेसन दं प्लास एडभेन्चार एक्टिभिटिस खालामो बिसोरबादि भेन्डारखौ नागिरगासिनो आं जुदि दङबा आंखौ प्लिज कन्टेक्ट खालामहर आं इमेल आइडि मोनसे होगोन डिसक्रिप्सन बक्सआव बाव कन्टेक्ट खालामहर ओमफ्राय दा जोङो थांगासिनो जायगाखौ नायदो माबादि एकदम बे जाहैबाय दाउखिबारि हाबनाय लामा दा अफिसाव थांनानै एसे लोगो हमनानै रायज्लायनानै फैनोसै थ' थांगोन दिनै ओमफ्राय गाबोन एसे सानै साथाम लोगो हमबावनांगौ दं बेखौबो नोंथांमोनहानो देखायगोन फारि फारिनो जाय आंजों प्रजेक्टआव ज' जागासिनो लन्चनि सिगां बिसोरखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन एफा एफा दा दिनै पेराग्लाइडिं अफिसाव थांनानै फैगोनसै थ' दिनै जाहैबाय सैटरडे तो आजके डेट कत रे 6 तारिख मार्च दिनै बावलायलायो एखनबा नैले डेस्टिनेसनाव सफैबाय ओमफ्राय नोंथांमोनहा बिसिनि अफिसखौ नायनो हागोन बेनो अफिसा जुदि कन्टेक्ट डिटेल्स नांगौबा नैबे बर्डखौ एसे देखायनोसै आं बिसिनि बेनो जाहैबाय बिसिनि बेसआ ओमफ्राय बेनिफ्रायनो जाय ग्लाइडिं खालामनो लुगैदों बिसोरखौ बेनिफ्राय लाङो आरोखि दा जाय बेखौ अपारेट खालामो बिसिनिफ्राय नोंथांमोनहा खोनासंबानो जाबाय मा खोनासंनो कर्सेस खालामनो लुगैदोंबा बाव कर्स खालामनो हागोन नामा पेराग्लाइडिंनि बेखौ बिसिनिफ्रायनो खोनासंगोन बे जायो नाव सानै पाइलट दङ आंजों लोगोसे सासे दंबावो महेन्द्र बसुमतारी जों सानैजों टेन्डम जय राइडखौ खालामो आरो जोङो दा चार्जेसखौ 2300 लागासिनो दं एक्सन केमेरा फुटेजखौ जोङो टटेलि फ्रि होगासिनो दङ आरो नोंथांमोनहा जुदि ट्रेनिं लानो लुगैयो P1 P2 द बेसिक कोर्स बेखौबो जोंनिफ्राय लानो हागोन जोंना इन्सट्राक्टरा सिक्किमनिफ्राय फैयो जोङो लाबोयो ओमफ्राय बे कर्सनि ड्युरेसना 6 to 7 days डिपेन्ड अन वेदार कन्डिसन आरो नोंनि ट्रेनिंनि एबिलिटिखौ लानानै 6 to 7 days जों कमप्लिट खालामनो हायो आरो अदर स्टेट्सनिफ्रायबो फैनो हागोन आरो हायो जोंनाव बेहाय एकोमोडेसन फुडिंखौबो गासिबो जोंनो प्रोभाइड खालामजोबो आरो थैंक यू सो मच नाइस मीटिंग यू थैंक यू सो मच नै न'आव थांफिनगासिनो बडलेण्ड पेराग्लाइडिं एसोसिएशन ओमफ्राय जाय सालायो बिथांमोनहाखौ वेबसाइटआव एसे लाबोबाय बाहेरानि मानसिफ्रा बिसोरखौबो नुनो हासिगोन एसे पाब्लिसिटि खालामनांगौ बिसोरखौ जेरै जायगायावनो मोनसे प्लेटफर्म दंखायो मानसिफोरनो सोलोंनो ओमफ्राय टुरिस्टफोरनो जय राइड खालामनो मानो जुदि बिसोर लुगैयोबा बाव फैनानै खालामनो हागोन दा बेफोरखौ एसे जुदि जोङो गुरुत्व होनानै मोजाङै सालायोबा मोजां जागोन आरोखि
दे आंनाबो खामानिया जाबोबाय दिनै पेराग्लाइडिं अफिसाव थांफिनगासिनो लेपटपखौनो बावबोदों थोस ओरैबायदि माबा लायना फैफिनसै गिरै लाजिफ्लादों ओमफ्राय मोनसे मोजां खौरां नोंथांमोनहानो बे प्रजेक्टखौ खोन्थाबाय थादोंमोन आंखि जागासिनो थाबैनो जागोन होननानै दा फारि फारि भेन्डार्सफोर सोगासिनोमोनथ' ओंखायनो एसे लेट जाबाय खिन्थु 21 मार्च वेबसाइटआ लाइभ जासिगोन नोंथांमोनहा थारैनो नुनो हाथारसिगोन बेखौ 21 मार्च गोसोआव लाखि 21 मार्चआव आं मोनसे भिडिअ बानायबावगोन लन्चनि समाव नोंथांमोनहा नायफैबानो जाबाय मा बियो ओमफ्राय नै एसे साहा बागान बेरायफैबाय दिनै क'क्राझार खाथियावनो हाब सनिबार रबिबारबाल' टाइम मोनो नालाय ओंखायनो एसे बेरायफैदोंमोन सान्थि मोनखायो बेफोरबायदि जायगायाव फैयोबा ओमफ्राय थांनायनि सिगां टु अल द वेन्डार्स जाय आंजों लोगो लाफादों दा थेंक इउ सो माच फर योर ट्रास्ट आं मिथिगौ फार्स्ट टाइम जेला अप्रोच खालामो मानसिफ्रा एसे हेजिटेन्ट जायो खिन्थु जाय आंजों लोगो लादों ओमफ्राय आंजों थाफादों बे प्रजेक्टआव थेंक इउ सो माच देलाय थाबैनो लोगो मोनफिनगोन होनबालाय बाय एभ्रिवान One more puppy door. Juice. पानी है ओके तेरा नाक दिख रहा है मस्त